जिअ सिम बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रिलायंस जिअ'आ फोसावदों मोनसे गोजोनथाव रादाब। रिलायंस जिअ'आ आबुं बोसोरनि थाखाय मोनसे 5G आपग्रेड भाउचार फोसावदों। 601 रांनि प्रिपेडजों आबुं बोसोरनि थाखाय आनलिमिटेड 5G डाटानि खाबुखौ मोननो हागोन। नंगौ, नोंथाङा 601 रांनि रिचार्जजोंनो आबुं बोसोरनि थाखाय आनलिमिटेड 5G डाटानि खाबुखौ मोननो हागोन। रिलायंस जिअ'आ मोनसे आबुं बोसोरनि थाखाय आनलिमिटेड 5G डाटा होनो थाखाय डिजाइन खालामजानाय गोदानै मोनसे 601 रांनि प्रिपेड 5G आपग्रेड भाउचार फोसावदों। जायफोरा आथिखालाव 5G प्लेनफोर गैया नाथाय सिमा गैयै गोजौ गोख्रैथि डाटाखौ मोनदांनो लुबैयो, बैसोर बाहायगिरिफोरखौ नोजोर होनानै बे प्लेनखौ बानायनाय जादों। जर'खायै जिअ'नि 299 नि रिचार्ज प्लानाव सानफ्रोमबो 1.5 GB डाटा बाहायगिरिफोरनि थाखाय जर'खायै बे खाबुखौ लानानै फैदों। बे भाउचारजों बाहायगिरिफोरा आथिखालाव जेबो हेंथा गैयाजासे आबुं बोसोरनि थाखाय 5G कानेक्टिभिटिनि खाबुखौ मोननो हागोन। बाहायगिरिफोरा बे भाउचारखौ गाव-गावनि थाखानाय प्लेनफोरजों ज' खालामनो हागोन। भाउचारखौ माय जिअ' एप एबा जिअ'नि मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों बायनो हागोन। खेबसे एक्टिभेट जाखांनायनि उनाव बायगिरिफोरा थाद'नाय गैयै 5G डाटा मोनहैनायखौ लाखिनो थाखाय बे भाउचारफोरखौ दानफ्रोमबो रिडिम खालामनांगोन। जिअ सिम बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रिलायंस जिअ'आ फोसावदों मोनसे गोजोनथाव रादाब। रिलायंस जिअ'आ आबुं बोसोरनि थाखाय मोनसे 5G आपग्रेड भाउचार फोसावदों। 601 रांनि प्रिपेडजों आबुं बोसोरनि थाखाय आनलिमिटेड 5G डाटानि खाबुखौ मोननो हागोन। नंगौ, नोंथाङा 601 रांनि रिचार्जजोंनो आबुं बोसोरनि थाखाय आनलिमिटेड 5G डाटानि खाबुखौ मोननो हागोन। रिलायंस जिअ'आ मोनसे आबुं बोसोरनि थाखाय आनलिमिटेड 5G डाटा होनो थाखाय डिजाइन खालामजानाय गोदानै मोनसे 601 रांनि प्रिपेड 5G आपग्रेड भाउचार फोसावदों। जायफोरा आथिखालाव 5G प्लेनफोर गैया नाथाय सिमा गैयै गोजौ गोख्रैथि डाटाखौ मोनदांनो लुबैयो, बैसोर बाहायगिरिफोरखौ नोजोर होनानै बे प्लेनखौ बानायनाय जादों। जर'खायै जिअ'नि 299 नि रिचार्ज प्लानाव सानफ्रोमबो 1.5 GB डाटा बाहायगिरिफोरनि थाखाय जर'खायै बे खाबुखौ लानानै फैदों। बे भाउचारजों बाहायगिरिफोरा आथिखालाव जेबो हेंथा गैयाजासे आबुं बोसोरनि थाखाय 5G कानेक्टिभिटिनि खाबुखौ मोननो हागोन। बाहायगिरिफोरा बे भाउचारखौ गाव-गावनि थाखानाय प्लेनफोरजों ज' खालामनो हागोन। भाउचारखौ माय जिअ' एप एबा जिअ'नि मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों बायनो हागोन। खेबसे एक्टिभेट जाखांनायनि उनाव बायगिरिफोरा थाद'नाय गैयै 5G डाटा मोनहैनायखौ लाखिनो थाखाय बे भाउचारफोरखौ दानफ्रोमबो रिडिम खालामनांगोन।